जे बड'फाया होलांनाय सिमां बेवहाय मा दङ जे माहारिखौ गेरेमसा माहारि दानो नागिरनायाव बेखौ मा बिथिङाव माखौ लानानै गेरेमसा खालामनो नागिरदों बेखौ जोङो मिथिनांगोन। गुबैयै जोङो बेखौ नायोब्ला सोलोंथाइ बिथिं जोंनिया जे माने राव हारिमु थुनलाइ बेजों लोगोसे जोंनि जे हाबा हुखा जोंनि धोरोम खान्थि बे गासैबो बिथिङा बे हाबफानानै दङ। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जे गोजोरथायारि मावथांखिजों हाबा मावबाय थादों। जोङो जि हाबा मावो जाहाथे जोंनि गोजोर जायो, जोंनि माहारिया जेब्लायबो जोंनि बुहुमाव गेरेमसा माहारि जाहाथे जानानै थांनानै थानो हायो बिनि थाखाय खामानि मावदों। जोंनि मोन्थाइनि थाखाय जोङो दाबि खालामदों आरो जोंनि मोन्थाइया बर' माहारिनिनो मोन्थाइ आरो बेयो संबिधाननि मोन्थाइ। बे मोन्थाइफोरखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो रोखायै भारतनि संबिधानाव मा मोन्थाइ दङ, ट्राइबेल माहारिनि थाखाय मा मोन्थाइ दं, बे गासैबो बिथिंखौ जिहेथु बिथाङानो जोंनो रोखायै फोरमायनानै होलांखाबाय बेखौ जों बावबा जानाय नङा। आरो बेखौनो लानानै दिनैसिमबो बड'फानि जि मोनसे गेरेमसा माहारि दानायनि लामायाव जों जेब्लायबो सुरबाय दङ, आगान सुरबाय दङ आरो बे आगान सुरनायाव गासैबो बर' माहारिनि लाइमोनफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरा जाहाथे सुरलांफागोन बेखौ जों मिजिंथियो। दिनै जोंनि मोनसे गोथार सान, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जोङो आसाम नाङै फरायसा सान स्टुडेन्ट दे हिसाबै फालियो। आरो दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों फुंबिलि गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ खुंदों आरो बिनिनो दिनै फरायसाफोरजों सावरायनाय मेल बे सावरायनाय दङ। दिनै 30 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 70थि जोनोम सान आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै दिनै आसाम नाङैनो आसामनि मोनफ्रोमबो सरकारि फसंथान आरो फरायसालि फसंथानफोराव बे फरायसा सानखौ दिनै आसाम नाङैनो फालिदों। आरो बेबायदिनो जोंबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय दारखुसि दख'राजों जोङो जथायै जोङो नैबे दारखुसि दख'रानि सिङाव थानाय फुंबिलि सोलोंसालियाव जोङो लादों सानसेनि हाबाफारिजों। दा फुंनि हाबाफारि बायदियै गिबियाव जोंहा फिरफिला बिर होनाय गौथुमनि, नैथियाव बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय। दा बेयाव जोङो बिबार बावजेनगिरि हिसाबै फुंबिलि सोलोंसालिनिनो गोरायुं रिंखां बर' सार बिथांखौ जोङो बेवहाय हांख्रायदों। आरो बिनि उनाव जों लोगोनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सानथौ सानस्रि बेखौ जोङो इयुन जोलैनो फोनानै गालांनो बिथांमोननो फोरोंलांनायनि थांखिजों जोङो बिथांनि सानथौ सानस्रि माहारिबाद आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनाय बे आयदाखौ लानानै जोङो सावरायमेलबो जोङो लादों। आरो बे सावरायमेलाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि उमेश दैमारि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। दा दिनैनि बे गोथार सानाव आङो साफ्रोमबो बुहुमाव थांना थानाय सुबुं माहारिनो फरायसा साननि गोथार हामलायनायखौ आं बे समाव बावदों। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान 70थि जोनोम साननिबो मोजां हामलायनायखौ आं बे समाव बयनिसिमबो बावहरबाय। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि गोथार जिउमा बे गोथार जिउमाया अरायसम सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों बेखौ इसोरनि सेराव आङो आर'ज खालामबाय। लोगोसेनो बिथाङा जोङो दिनै बर' समाजनि खामानि मावग्रा साफ्रोमबो मावथि जोंखौ बिथाङा जेरावखि थायाथों मानो अरायसम जोंनो गोहो बोलो आरो थुलुंगा आरो जोंनो बोर सास्रि हरथों। दा बेनि थाखाय आङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जिउमानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ आं बे समाव आङो बावदों। दिनै जोङो थारैनो गोग्गानाय मोनदों जे दिनैनि बे गोथार सानाव थामहिनबा 1952 मायथाइनि 31 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम मोनदोंमोन। आरो बिथाङा जोनोम मोननायनि उनावनो जे माहारिनि थाखाय जिखिनि गावखौ बाउसोमनानै खामानि मावलांबाय बेयो थारैनो जोबोद बाख्नायथावना। आरो दिनै बिथाङा गावनि जिउखौ बाउसोमलांनायनि थाखायनो हयथ' बर' जाथिया दिनै नैबे थासारियाव जोङो सफैनो हादों। दा ओंखायनो बिथांनि सानथौ सानस्रि बिथांनि जि आदर्श बेखौ
जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो इयुना जेन उनसङो आरो बिथांनि सानथौ सानस्रिखौ उनसंनायनि गेजेरजोंनो जों बर' माहारिखौ बिथाङा हास्थायनाय बायदि गेरेमसा हारि दाफुंनो हायो। दा बेखौ आङो साफ्रोमबो जोंनि इयुन जोलैखौ आङो खावलायगोन आरो बिथांनि जि मोनसे मोन्थोर लेट एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो बे जि मोन्थोर बे मोन्थोराबो दिनै मुलुगजों गनायजानाय मोनसे मोन्थोर जायनि गेजेरजों बिथाङा आसामाव थानाय बुहुमाव थानाय गुबुन गुबुन हारि आरो बर' हारिनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय मोनसे थासारि बेखौ लाबोना होफैनो हादोंमोन। दा बे मोन्थोरखौबो जोङो सुबुं माहारि हिसाबै जोङो मोनफ्रोमबो सुबुं माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय सिबिलायनाय आरो गोजोन थासारि लाबोनायनि थांखिजों जेन बे मोन्थोरखौबो जोङो सिगाङाव दोननानै खामानि मावो आङो